लोगोफोर नैबे खनाया आखाइजोंनो बानायनाय नैबे सोरबा बायनोबा नै आंबो खिथिलांसै ओमफ्राय बानायबाय थानायखौबो नै आब'आ बानायो आरो सोरबा एकदम खेबसे लागैनो नांगौबा लांफायनो हागोन नै बानायगासिनो दा इनि आखाइजोंनो बानायदो नै इसोरखौ जइन खालामजोबनांगौ गोरनानिबो बानायोनो आरो जों दा इयाव बानायथ'वाखै खना गोजा बे सासेयाबो बिबार बानायगासिनो मालाय बे बिबार खिथि नोंना दा कालारानो फाख्रा सिख्रा जाबाय बानायगासिनो ओमफ्राय नै बोरै नों अनथि नोंनिया बिबारा हरलाय खिथिनि बायग्राबो ओंखारबायानो इयावनो खनाखौ बायग्राबो ओंखारबाय नै लाबायानो आंसो लुगैदोंमोन इखौ लाबायानो नै बिबारा गेव नै अनारिया बानायदो नै अनारिया बोरै खिथिनि नोंनिखौ बर नै आलाय बानायदो इनिखौ इनि बिबारा मालाय नोंनिया मा गोमो ओंखारदो जागोन दे आंनिया बेगावसो दोङो दा खिथिगोन आं खिथिबाय है नै बानायग्राफोरा एकदम बानायगासिनो ओमफ्राय आरो मोनसेयालाय बिलाइ बायदिया नैबेबो बानायनाय ओइनिबो बानायगासिनो दा ओंखाम जानो जाबाय थांनोसै जोङो नैबे हराव जोंख्लाबो नैखौ मोजां नुदों लांदो इसोर फ्लावार बानायबाय थादों इसोरो नै इनिया माबानि ओइफोरबायदिनि रां खिथिनि नै इदिनो इयो हानो थाखाय मोनाखै इदि खालामना दोनजोबदो बिबारा इसोरनि दाम आरो 30 थाखा लायो आं खेबसे बायनाया 30 थाखा खनानि माबा जगर लादों इनिखायसो नैथिं बानायगासिनो दा फ्लावारखौ रेडखौ बांसिन मोजां नुयो रेडखौबो ओमफ्राय पिंक कालारखौबो मोजां नुयो बेयाव गोमो कालारबो बानायदो गासैबो बानायगासिनो आरो इयाव माथुआ इनिथिं बानायगासिनो फोरोंदो माथुआबो रोंनायखाय माया हो नै जों खामानि मावनो थांनायदो हाग्रा फुनो जोंनिया क्लासा जोबथ'बाय पुतला बानायनाय ओमफ्राय दा नै हाग्रा फुनो थांनायनि हाग्रा फुनो थांनायदो आरो जागा साफा खालामनायदो दिनै खालामनो होदो आरो जोंखौ गाइस